खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दं बिटिएडिनि मुङा सोलायनानै बिटिआर जाबाय। डिसेम्बरनि सिगां बिटिसि बिसायख'थि जाया बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। थाबैनो बिटिसि बिसायख'थि फाथिनांगौनि थाखाय बिपिएफआ बिसायख'थि आय'ग आरो गिबि मन्थ्रिनो गोसोखांलाय गथायो। राङापारा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि नेहाथारिया बिबान नागारबाय। 10 साननि सोलाय 24 घन्टाल' क्वारेन्टाइनआव थानांसिगोन। गवालपारानि लेङाइ जिल्ला बेंगिरिया गावखौनो फोथैना लादों। भारत भुटान सिमनायाव थानाय गामिफोराव मैदेरनि उदखार। दानिया आबुं रादाब। आथिखालनि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट सुंद'यै बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन सुंद'यै बिटिआर खालामनाय जाबाय। दिनैनिफ्राय बिटिएडि नंला बिटिआरसो जाबाय। रायजो बेंगिरि प्रफेसार जगदीश मुखीनि गनायथि मोननायनि उनाव बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै दिनैनिफ्राय बिटिआर खालामबाय होननानै आसामनि राङारि सोलोंथाइ सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै आसाम सेक्रेटारियेट मावख'आव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों। बबेखानि बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनाया बर' गोजोन गोरोबथानि मोनसे बाहागो आरो दफा होननानै हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंदों। मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव फोसावनाय बादिब्ला बिटिआरआव गामि सोदेरनाय आरो दानख'नायनि थाखाय आसामनि बारग' चिफ सेक्रेटारि पिपि बर्मानि दैदेननायाव 4 सोद्रोमानि मोनसे कमिसनबो दानाय जाबाय। बे कमिसनानो बिटिआर गामि सोदेरनाय आरो दानख'नायनि गासैबो खामानिनि सायाव नोजोर होगोन। पिपि बर्मा दैदेननाय कमिसननि गुबुन 3 सोद्रोमाफोरा जादों दानि बिटिसि खुंगिरि राजेश प्रसाद, दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थान्दै महरै जयन्त बसुमतारी आरो गुबुन हारि-हारिसाफोरनि थान्दै महरै दालिम बायन। बबेखानि बिटिआरआव गामि सोदेरनाय आरो दानख'नाया आबुं जानायनि उनाव बे कमिसननो बिटिसिनि मासिफोरखौ 40 निफ्राय 60 सिम बांहोनायनि खामानिखौबो मावगोन होननानै मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मिथिनो मोननाय बादिब्ला आसाम सोरखारजों दानानै होजानाय बे कमिसना 6 दाननि गेजेरावनो बिटिआर गोरोबथानि माखासे दफाफोरखौ लेहेम खालामालासे मावफुंनांगोन। गोलाव समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो थाखाय दाबि खालामबाय थानाय जादोंब्लाबो आसाम सोरखारा बिटिसि बिसायख'थिखौ दानो खुंनायनि थांखि गैया होननानै बुंदों। डिसेम्बर दाननि सिगां बिटिसि बिसायख'थिखौ खुंनायनि थांखि गैया आसाम सोरखारा बुंदों। दिनै मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंनाय बादिब्ला कर'ना भाइरास गाग्लोबनायनि थाखाय बे समाव बिटिसि बिसायख'थिखौ खुंनायनि थासारि गैया। बबेखानि फैगौ 30 नबेम्बरनि सिगां बिटिसि बिसायख'थिखौ जेरैखि जाया खुंनो हाथावना नङा होननानैबो हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। हिमन्त बिश्व शर्माया बुंबावनाय बादिब्ला बिसायख'थि आय'गआ बिहारनि बिसायख'थिखौ खुंनो गनायथि होनायनि उनावसो बिटिसि बिसायख'थि खुंनायनि बागै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गासैबो दोलोनि मेल लिंथुमगोन। बे मेलावसो बिसायख'थि खुंनायनि बागै बिथांखि लानो हागोन। दिन्दां जानानै थानाय बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनांगौ आरो बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथायखौ आरोबाव बारायनो नाङा। बे दाबिखौ लानानै दिनै चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बिजनी जिल्ला बिपिएफ, एजिपि आरो बिएसइउआ मोनसे रेली बानजायो आरो उननि समाव बिजनी महकुमा बेंगिरि मावख'आव गांसे गोसोखांलाय गथायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजनी महकुमा बेंगिरिनि गेजेरजों बिजनी जिल्ला बिपिएफ, एजिपि आरो बिएसइउआ बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो आरो बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथायखौ बारायनो नाङा होननानै दाबि दैखाङो आरो आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'ग आरो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनो गोसोखांलाय दैथायहरो। गुबुन फारसे बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारियाबो दिनै 100 निबो बांसिन बिपिएफनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे आखायाव प्ले कार्ड बेनार लानानै क'क्राझार सहराव हानजा सुरदों आरो बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो दाबि दैखांदों। क'क्राझार सहराव हानजा सुरनानै क'क्राझारनि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकननि जोहै हाग्रामा महिलारिया आसाम बिसायख'थि आय'ग आरो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालनो गांसे गोसोखांलाय दैथायहरो होननानै सुलुङाव मिथिनो मोननाय जादों।
सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय राङापारा दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि आरो नेहाथारिया बिस्तिबार खालि बिबान नागारबाय। सनितपुर जिल्ला आफाद आरो मिरु आफादनो गांसे लाइजाम लिरहरनानै आफादनिफ्राय बिबान नागारनायखौ राङापारा दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रबिराम दैमारि आरो नेहाथारि सैथो बसुमतारी मोना फोरमायहरदों होननानै मिथिनो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय बुधबारखालि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा सनितपुर जिल्ला आफादनि आफादगिरि सम्बारू मोसाहारि, लेङाइ आफादगिरि नबिनसन बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि सतीश बसुमतारी मोनखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायखौ खुद्रिनानै राङापारा दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिमोना बिबान नागारदों। बबेखानि सनितपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय दखरा आफादफोरनिफ्राय जेबो रोखोमनि प्रप'जेल लायालासे आरो सिगांग्रो फोरमायहराजासे बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाथायखौ गोथौ दुखु मोननाय आरो खुद्रिनाय फोरमायदों राङापारा दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा। आसामनि सावस्रि बिफाना कर'ना भाइरासनि क्वारेन्टाइननि थाखाय गोदान गाइडलाइन फोसावदों। गोदान गाइडलाइन बायदियै सासे सुबुङा 10 साननि सोलाय 24 घन्टाल' क्वारेन्टाइनआव थानांसिगोन। दिनै आसाम सेक्रेटारियेट मावख'आव खुंनाय मोनसे खौरांगिरिनि मेलाव क्वारेन्टाइननि बे गोदान गाइडलाइनखौ सावस्रि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंनाय बादिब्ला रेल आरो उरांजों दावबायनाय दावबायारिफोरा दिनैनिफ्राय क्वारेन्टाइनआव थांनांनाय नंला। कभिड टेस्ट खालामनो थाखाय रेल स्टेशन एबा उरां गाथोनाव गोलाव लारियाव थानांनाय नंला। बेजों लोगोसेनो 10 साननि सोलाय 24 घन्टाल' क्वारेन्टाइनआव थानांगोन। RT-PCR टेस्टनि रिपर्ट मोनबानो क्वारेन्टाइनआबो जोबगोन। नाथाय RT-PCR टेस्टनि रिपर्टखौ सानसेनो मोननो थाखाय देहा फाहामसालियाव 2200 रां होनांगोन होननानै सावस्रि मन्थ्रिया फोसावदों। बबेखानि सावस्रि मन्थ्रिया बुंबावनाय बादिब्ला बे समाव आसामाव ICUनि थोब्ले माब्ले जायाखै। रायजो नाङै 30,000 आसा मावफारियाफोरा नखर नखर थांनानै रायजोफोरखौ सांग्रांथि होगासिनो दं। बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो 1 लाख कभिड टेस्ट खालामनो थाखाय रायजो सोरखारा नाजागासिनो दं। गवालपारा जिल्लानि लेङाइ जिल्ला बेंगिरि जयन्त दासआ दिनै गावखौनो फोथैनानै लादों। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि सोरखारि न'आवनो गवालपारा जिल्लानि लेङाइ जिल्ला बेंगिरिया गोदनायाव दौलें लागायनानै गावखौनो फोथैनानै लानाय थासारियाव दिनै नखरनि सोद्रोमाफोरा बोखांनो हायो। मख'नो गोनांदि जयन्त दासआ 2002 बेचनि सासे ACS अफिसारमोन। दाननै सिगाङावनो जयन्त दासआ गवालपारा जिल्लानि लेङाइ जिल्ला बेंगिरि महरै बिबान लाफैदोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला माखासे समनिफ्रायनो जयन्त दासआ लोमजानानै जब्रायाव गोग्लैनानै दंमोन। बबेखानि गावनि जब्रा देहानि थाखायनो जयन्त दासआ गावखौ फोथैनानै लादों होननानै नखरनि सोद्रोमाफोरा सन्देह खालामदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमना गामिफोराव सानफ्रोमबो बारानिफ्राय बारा जादों मैदेरनि उदखार। हाग्रानि मैदेर फालोआ फैनानै गामियारिफोरखौ जेब्लायबो खालामो हरनि समाव मेगन मोदै, लोगोसे आबादनि खहा, न' बांनि खहा खालामो। बेबादिखौ मिथिनानैबो हाग्रा बिफाना जेबो राहा लायाखै। मख'नो गोनांदि मैदेर फालोआ भुटान हाजोनिफ्राय आदार नागिरै नागिरै बाक्सा जिल्लानि सिमना गामिफोर जेरै भुटानकुटी, दुवारगाव, मधुपुर बायदि ओनसोलफोराव जेब्लायबो खायसो खालामगासिनो थायो। बेबादि मैदेरनि उदखारनि थाखाय नखर, गाव गावनि जिउ आरो आबाद संरैखा खालामनांनायनि थाखाय मेगन मोदै जानांगौ जायो बे ओनसोलनि मानसिफोरा। फारसेथिं साननैसो सिगां मधुपुरनि कमल बाहादुर मगर आरो सुबनकाटानि हिमालय दैमारि मुंनि सानै सुबुङा मैदेरजों अबथिरा गाग्लोबजाना गाज्रियै जखम जानानै देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन सुनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन सुनिबार 26 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फरायथिनो लानाय जाबाय। फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं।
सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सानदुं दुंनाय आरो बोथोरा बांद्राय गुदुं जानाय नङा। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सानदुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सानदुं दुंनायनिबो जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा गोग्लैनायनिबो जाथावना दं। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 30 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सानदुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सानदुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।